हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय। लोगोसे दिनैनि बे आथोन बिगियान फैक्ट्स भिडिअआवबो नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनैनि बे सोंनाय फिननायनि एन्सारखौ नोंथांमोना हायोब्ला 5 सेकेन्डनि गेजेरावनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरब्लानो जाबाय। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। कुइसन नम्बर 1 हौवाफोरनि मेगना हिनजावफोरनि मायाव बांसिन थाङो? एन्सारा जाबाय थाफ्लियाव आरो गिदिर गिदिर गाइखेर बासायाव मेगना थाङो। कुइसन नम्बर 2 माबायदि होयोब्ला हौवानि दैया थाबनो गयो? एन्सारा जाबाय हौवा हिनजाव सानैबो गसंना हौवाया सिगांथिंजाय थानानै गोसा गोसानो खालामना होयोब्ला। कुइसन नम्बर 3 माबायदि होयोब्ला हिनजावफोरा जोबोर गोजोनो? एन्सारा जाबाय हिनजावा उन्दुनाय हौवाया बेनि सायाव थानानै खालामोब्ला हिनजावा जोबोर गोजोनो। कुइसन नम्बर 4 होनायजों लोगोसे मा मा खालामब्ला हिनजावफोरा खुसिजों थानो हाया जायो? एन्सारा जाबाय गाइखेर बासाखौ जाना होनांगौ नङाब्ला जोगाथोनखौ हमसिन हमनानै होनांगौ। कुइसन नम्बर 5 जुदि नोंनि हिनजावा गोजोनाखै आरो सेक्सबो जायाखै अब्ला मा खालामनांगौ? एन्सारा जाबाय गाइखेर बासाखौ जाना होनांगौ नङाब्ला जोगाथोनखौ हमसिन हमनानै होनांगौ। कुइसन नम्बर 6 माबायदि कन्डम गानालासिनो प्रेगनेन्टखौ होबथानो हायो? एन्सारा जाबाय बेवहाय आं मोनथाम टिप्स होगोन। से नाम्बारा जाबाय दैखौ बाहेराव दिहुनगारनांगौ। 2 नाम्बारा जाबाय हिनजावखौ कन्डम लाहो आरो 3 नाम्बारा जाबाय हिनजावा कपारटि ला। लोगोफोर दिनैनि आथोन बिगियान फैक्ट्स भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ माबोरै मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। लोगोसे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसनखौ अलाव थुनानै लाब्लानो जाबाय। लोगोफोर बेबायदि इन्टारेस्टिं आथोन बिगियाननि फैक्ट्सनि सोमोन्दै नायबाय थानो लुगैयोब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन। बाय बाय।